ओइ गावदां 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 गावदाङाथ' न'आव गैया दा बियो दहायनो नोंनि बेवाइफोरजों बाजाराव थांदोंमोन आदा अह है गय खान्दिसे जालांनो लुबैदोंमोन आं बै दखानफ्रावनो बायना जालांदो आदा हे दे जालांनांसिगोन दे रथ' आदा नोंथ' दिनै जुथा जिन्स लंपेन्ट लेडि गेन्जि एसेबां समायना रमायना हिरु जानानै बबेयाव थांनो टेम्पु लानानै हे जाम्बा दिनै जोंहा ससाइटिनि मिटिं दं टेम्पो ड्राइभार हन्थानि आं सासे प्रेसिडेन्ट नोंसो प्रेसिडेन्ट जाबाय नामा नों दिनैसो मिथिदों आं दिनैसो मिथिदोंथ' आंबो खिन्थानो बावदोंना थेवबो मोजां गस्ला गानबावोमोनब्ला एक्टर बादि नुथारगौ ओइ जाम्बा गस्लाया गारि सिङाव दङ बेखौ गाननानै ला आदा र' स्टार होदोनि नोंबो हमफैनाय एसे नाथाय मोनसे बाथ्रा आदा मा नोङो बे गियान पानिखौ बांद्राय दालोंदै नोंना एसे बांद्राय जाबाय लोंनाया ओइ जाम्बा बेखौ नङाब्ला नैबे खर'फ्रा सोलिया मिथिबाय थेवब्लाबो एसे कन्ट्रल खालाम आदा जागोन नाथाय दिनै बे गारिखौ गेरेजावसो दोनबोगोन आं मिथिबाय नंगौ टेम्पोखौ दोननानै साइकेल लाना फैगोन आं मेकारा फाहामनानै दोनथोंसै थांदो फिसाफ्राबो फैदों माथो ओइ बिमा ओरै फैलाय नै फिसाफोर फैदों जाबाय दे फिसा जै जाथों साबायखर फिसाफोर डक्टर पास खालामनानै फैनायनि थाखाय आंनि फिसाखौ मान बावनायजों लोगोसे साबायखर होनायनि थाखाय आं मिजिं थियो नोंसोर सानसे गावनि आथिङाव गसंनो हागोन होननानै जागोन मादै जोंबो सानसे गेदेर मानसि जानानै दिन्थिगोन बे गोलैसोना थानाय बर' गामिखौ गोजों खालामगोन थौ फिसाफोर जोंहा गासिबो साहा लोङै दिनि थौ फै गावदां नों आदाखौ लांफायियानो मोजां जागोन नामा नोंगौ गावदां आगै नों दा उन्दैया थारखौनो बुंदों मानोना नों जायखौ मान बावनो थांनो ओंखारदों बे जोंनि हालामनिनो बयनिख्रुइबो सिबिजाथाव सोद्रोमा बेबादि समाव आदाया बैयावहाय थांनानै ग्राव ग्राव रायज्लायहैयोब्ला खुगानि हावायासो जौ मोनामनो हागौ लोगोसे बिसोरो नोंखौबो गाज्रि मोननो हागौ बेबादि समाव जारौ नोंबो लाजिनोसो गोनां जागोन आंखौ मुगैनो सालाया सालामसो लागोन बे आंखौ नुयोब्ला मिथिबाय हरखाब फंबाय मिथिबाय लावा जेसेबां देरा मानो बे बिलाइनि सिङाव थायोनो मिथिबाय नंगौ आदा नंगौ आंखौ मुगैनो सोर देरस्रां बिलाइ सालाखौ प्राइमारियाव थानाय समाव अ आ 1 2 3 फरायनानै मुखास्थ' खालामहोनानै आंसो बेखौ गोरों खालामदों सोर बिलाइ देरस्राङाबा गोसोआव दंना गैया ओरैनोब्ला मानसिफ्रा गेदेर जायोब्ला गासैखौबो बावलांजोबो आंखौ बावोब्ला मानसियानो नङालै बियो जाबाय आदा थुदो माबार र' हाबाब इसोर बेवाइफोरखौ दिनै देलायनायखाय समायना थांदों ओइ आमोखा खोनादों बेवाइफोर आंखौ मा होनदों आंखौबो देलायोब्ला गोगोम हिर' बायदि नुखायोब्रा प्लिज आदा थुदो थु ओइ फै आदै बिनो ओंखायनो गोबाव खालामबायना जेबो नङा जायो माब्लाबा
खुलुम है जायोलै टेम्पो ड्राइभारखौलाय माथो खुलुमलायनांगौ मानसियानो गेजेर गेजेर जखारखासो बियो गोदोनिया गोदोनि दानसोरां गोदो नों देरस्रां फिसाखौ टिउसन लानानै फोरोंबोबाय बुंनो थाङोब्ला नोंसो बिनि गुरुआ नंगौ नोमादैया थिगखौनो बुंदों ओइ जाम्बि मानसि नुफेराखै नामा गल'ल' नायबाय थानो आइ गावदांसिरा लाजिबाय थां फिसा नों खाथियाव थां फाग्ला फाग्लिफोरालाय आगोलनिफ्रायसो गोसो थोलायखायोमोन नामाब्रा मिजिलायोमोन नामाब्रा हामा मेजेरलायनायसि मादै बिसोरखौ आगोलनिफ्राय गोसो थोलायोमोन नामा होनना बुंदोंलै आं गोसो थोदोंब्लाथ' मोजांनिसो बाथ्रा गावदां देस्रां आरनायखौ लादो देस्रां जों सिगांनिफ्रायनो नोंनि बिनानावखौ बिहामजो लानो थाखाय नोजोर होखादोंमोन बियो बोरै जानो मादै देरस्राङा जाबाय सासे गिदिर डाक्टर बियो थायो टाउनाव आरो आंनि बिनानावा जाबाय सासे एन्जर गुदुं सिङाव थाग्रा जेबो रोङि सादा सिदा सिख्ला उनाव बोरैबा जाहैगोन नामा जों बेफोरखौ जेबो मिथिया दानसोरां जों गावदांखौ बिहामजो खालामथारगोनानो थेवबो आदैमोन देरस्रांनो खनसे सोंना नायनाया मोजां नामा जोंनि फिसाया माब्लाबाबो जोंनि बुंनाय रावनि हेंथायै बाथ्रा बुङा दानसोरां नों गावदांखौल' बुजायदो नोंसोर गोसो जाबायब्ला माथो बुंबावनो दे गावसिनि खाफालसै मा जागोन बे जिउआनो नङाब्ला सोरखौ लाना रनसायगोन सिमा मा जागोन बे जिउआव नोङो नङाब्ला सोर जागोन आंनि जिउनि आंगो गाब गैयै जालांगोन साननाया गोरबोनि ओंथि गैयै जागोन गासैबो मा जागोन बे जिउआव नों नङाब्ला सोरखौ लाना ब्रजेन मा ए गावदांखौ साला डाक्टरासो लांगार गारबायलै आंसो लानो गोसोमोन होद मा खोथा बुङोलै आदा नोङो मा जाखो दाख्लैसो नों थिख्लिख्लि साला जार'रो हिनजाव हाबा खालामना लाबाय आरो बे डाक्टर हिनजावनि खोथाखौसो बुंबाय थादों नों नोङाब्रा जाम्बा बियो आंजों मोजांथारमोन ना दाथ' डाक्टरा थांसिगोन ना न'आव थानाय नंला आं थांजागोनथ' आदा नों गोसोआव लाखि नों अहेबसो जोजासिगोन अहेबाव नङाबा सिनसिरियाव गावनिखौसो सानदों आंनिखौथ' सानाखै नोंनियावबो जागोन ब्रा जाम्बाथ' माब्ला जागोन नोङो दुखु खालामबाय थानो नाङा गावदां नों आइ आफाखौल' मोजाङै जोथोनै लाखि बिसोर खुसिब्लानो नोंबो खुसियै थानो हागोन आं नोंनि बोसोनखौ अराय मानिगोन देरस्रां नों खुसिब्लानो आंबो खुसि आं अराय सम खुसिखा गावदां नों बेखौल' दुखु दाजा मानोना आं सासे डक्टर एखनब्ला सम सम बेमारिफोरजोंनो नांथाबना थानो गोनां जानो हागौ जायनि जाहोनाव नों माब्लाबा आंखौ लेंहरब्लाबो आं फैनो हानाय नङा बिदि नङा फिसा नों दिनै
संसारनि बालागुदुङाव आगान होबाय। बिनिखायनो नों सिगाङाव बोसोराव खेबसे खेबनैल' फैदोंमोनब्लाबो एबार बेमारिफोरखौ गारनानैब्लाबो न'आव थाब थाब फैनो नांगोन फिसा बिहामजोखौ नायनो थाखाय। नोंसोर दङ जेब्ला आं जेबो सिन्था खालामा आयै। मानोना आं मिथिगौ आं गैयाब्लाबो नोंसोर बिहामजोखौ मोजाङै जोथोन लागोन। गावदाङाबोथ' नोंसोरखौ सिबिखायोआनो ना। जाबाय दे फिसा। जागोन फिसा नोंल' मोजाङै था। थादो। दे थादो। दुखु खालामनाङा। थाला बै देरसां डाक्टरा आंनि बिनानावखौ हाबा खालामनायनि 15 साननि उनावनो बियो जइन जाहैफिनबाय गावनि डिउटियाव। बियो सासे स्पेसियेल डक्टरनो मेडिसिन डिपार्टमेन्टनि बै माबा खर' सानाय लोमजानायफोरखौ बियो ट्रिटमेन्ट खालामो। आदा नों हारसिं सोरजों रायलायगासिनो दं? आं बै देरसां डाक्टरनि खोथाखौ बुंदों फंबाय। बिनानावखौ बिनो हाबा हरनानै जों गोरोन्थि खालामबाय नामा? नङा आदा नों देरस्रांखौ गोरोन्थि दा सान। बियो सासे जोबोद मोजां मानसिसो। मानसिफोराथ' बिखौ मोजां होननानै बुङो। बियो जोबोद मोजां मानसि। नाथाय बियो थायो बै गोजौ अखोराङाव आरो जों थायो नैबे हायाव। फाथालफुरि होनो बिखौनो फाथालफुरि। जोंनि बे न'खरनि दंफां औवा गासिबो मानसि औवा जरायजोबब्लाबो जों बेखौ मोनस'वा मिथिबाय। बेफोर जाबाय बांद्राय लोंनो नांला। उन्दुहैदो। जाबाय आदा दोनदो। प्लिज दे प्लिज आं बांद्राय लोंबाय दे। बेवाइफोर प्लिज। हेलौ देस्रां नों थाबैनो फै। नोंजों सिनायथिनो थाखाय आं सासे आंनि बेस्ट फ्रेन्ड लानानै फैदों। थांगासिनो दं दैजिरि। नाथाय नों चेम्बाराव पेसेन्ट नायालासिनो बेवहायलाय मानो थांखो? बेफोर उननि बाथ्रा नों थाबैनो फै। दे जागोन दे। दे जागोन दे। आं रुमाव थांनानै ड्रेसखौ सोलायना थांनि। नों दसे नेथ'। আপুনি বকচোন মই অলপ বাহিৰৰ পৰা আহি আছোঁ। হ'ব দিয়ক যাওক। मिजिं आं मोनसे मोजां रादाब होगोन। मा मोजां रादाब? नों खोनासं मिजिं, दिनैनो आंनि गोसो सिंनि खोथाफोरखौ मिथिजोबगोन। नोंनि गोसोनि बाथ्राया आंनि खर' सायाव सारअन्थाइ गावाथ'। नों उल्था सानदों मिजिं। मानोना आंनि गोसोनि रावा नोंनि खर' सायाव खुसिनसो बारबारगोन। खुसिनिब्लाथ' मोजांसो, नाथाय दुखुनिब्लासो। मिजिं नों बिदिब्ला जेबो नङा दे, जेबो नङा। देस्रां बियो आंनि बेस्ट फ्रेन्ड। हेल' नोंथां, नाइस टु मिट यु। थेंक इउ।
इन्जिनियार पास खालामनानै मैयासो मुम्बाइनिफ्राय फैदों। कंग्रेचुलेसन। थेंक इउ फैदो रेस्टुरेन्टआव माबा माबिफोर जाहैदोनि फै माबार। रथ' देस्रां रेस्टुरेन्टआव थांनायनि आगोलावनो आं नोंनो मोनसे बाथ्रा खोन्थानि नों गोजोननाय मोनगोन। बुंदो माबायदि गोजोननाय बाथ्रा। आदा आरो बाजैया फुजारना नायनानै जोंनि हाबानि खालारखौ थि खालामबायमोन। बे नोंनि बेस्ट फ्रेन्डजों? अह आंजों? नङा बैजोंसो। जाबाय दानियासो सारअन्थाइया गावमारबाय। अराय समनि थाखाय नोंजों आंजों रायजो जानो। दैजिरि नोंसोर थाथ'दो आं न'आव थांसै। एसेबां हरखाबै? आइया न'आव नेगासिनो दंनो। आइया न'आव नेगासिनो दं माने नोंनो सोर खोन्थाहरखो? नोंथ' रावनावबोथ' फन खालामाखै? आंनि गोसोआनो बुंदों। बाय। मिजिं देस्रां जोंनि हाबाखौ आफाया बाथौ मन्दिरावनो खालामसिगोननो। नोंजों आंजों हाबा? नाथाय आंथ' दानो हाबा जानो गोसो गैथ'आ दैजिरि। देस्रां गारखाया आं नोंखौ। बाय बाय। हेलौ सानफ्रोमबो बिजिल'। एबार फैथोंल' बियो बोसोरसे नङाबा हगारहरखायाबा आङो। देस्रां दैजिरि नों पेसेन्टफोरखौ नायनो गारनानै बेयाव हरखाबै? दाखालि आं बुंनाय बाथ्राखौ खोनासंजोबालासिनो आद्रा दोनबोनायनि थाखाय हरखाबै बिसिम फैनाय जादों देस्रां। प्लिज नोंथाङा थांथ'दो। अ माय गड नोंथां देस्रां नों न'आव थांनानै सोरखौबा हाबा खालामबोदों नङासै? जाबाय दानियासो आं माबोरै आंनि हाबा जानाय बाथ्राखौ बेनि सिगाङाव खोन्थाबावनांगौ जाखो? खिन्थायोब्लाबोथ' बियो दुखुजोंनो गाबै गाबै थैलांगोन। बियो आंखौ जेरैबायदि मोजां मोनो आं दा मा खालामबावनाया मोजां जागोन? आंनि हाबा जानाय बाथ्राखौ आं बेनि सिगाङाव खोन्थानो हानाय नङा। खिन्थायोब्ला आंहा जोबोद गिदिर खैफोद जागोन। मा सानाबखो? जेबो सानाखै दैजिरि। जायखिजाया नोंजों रायज्लायनो थाखाय आंनि आदा फैदों। नों रुमाव थाबैनो थांदो। जों नोंनि रुमाव थांगोन। खुलुमबाय डाक्टार बाबु। औ खुलुमबाय नोंथां। जिरायफै सिङाव। फै।
आं दैजिरिनि बिदा दुलाराय। अ आच्छा। जों न'खरनि गासैबो सावरायलायनानै नोंसोर सानैनि जुलिखौ थाब होनो थाखाय सावरायनो थाखाय फैदों। जुलि माब्ला? बे साननैसोनि गेजेरावनो खालामनो थाखाय बे दाननिनो 15 तारिखै हाबानि खालारखौ थिग खालामनाय जादों। दे बिदिबा नोंसोर थालायथ'दो। गाबोन थांदोब्रा दैजिरि आलासिखौ बुङा मानो? जोंहा आदाया सानफ्रोमबो बेस्थ' थायो देस्रां, बेहा आलासि जानो सम गैया। नाङा दे जालायला। दे थाथ' देस्रां, आं आदाखौ गेटसिम दोनैनि। ओइ दैजिरि, डाक्टार बाबुनि रावा आगोलनिफ्रायनो बिदिखामोन नामा? मिथिया आदा, हाबानि बाथ्रा बुंबानो बिदि जायो बियो। ओइ जेबो नङा दे, मानसिनि केरेक्टारा मोजां जाबानो जाबाय। थाथ'दो दे। अ दे। हाबा लानांगौबा जाबाय आं सेसखा। दानिया बुंदो नों आंखौ हाबा लागोन ना लाया? लागोन गाबोन मन्दिराव, नाथाय जों सानैजोंल'। मानोना आं मानसिफोरखौ लाजियो। जागोन देस्रां, नों जा बुङो आं बेखौनो मानिगोन। नों आंखौल' हाबा लानांगौ। अके। साखाथियाव फिदिं मेगन सोरबा सासे गोजोनगोन साना हाबसोना गेलेथोंसै अख्रांनि जोमैजों साखाथियाव फिदिं मेगन सोरबा सासे गोजोनगोन नोंनि महर दागोरा गसाइखौ आं खुलुमो नोंखौ आंनि जागोन होनना जेब्लाबो सानाखैमोन
जों नोंखौ बुंस'नो हाया हास्थायनायखौ आंनि सनानो अराय मिनिहोगोन आंनि सनाखौ हाजासे अनो आंनि सनाखौ Sana sana. Aw. लाबो बिहामजो आबैखौ आं लानि ओइ आबै सना रा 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 सना बिहामजो देरस्राङा फनाव मा बुंहरखो न'आवलाय फैगोन ना फैयानो आं बेनि न'आव फैनाय फैयैखौ जेबो मिन्थिया आयै फन हरब्लाबो गावखौ बिजि होननानैल' फनखौ दाननानै हरो जेबो रायलायनायानो जाया बिथ' हाबा लायैनि सिगाङाव बोसोराव खेबसे खेबनै न'आव फैयोमोन नाथाय दा नोंखौ हाबा लानायनि उनाव सासे खुदिया जोनोम जालायबाय थेवब्लाबो खुदियानि मोखांखौनो नायनो फैयासै माथो नोंसोर नांलायदोंमोन नामा बिहामजो नांज्लायाखै आयै बुरैफोर आं नोंसोर रायलायनाय बाथ्राफोरखौ बै लामायावनो थानानै खोनासंगासिनो दंमोन देरस्रां फैयैनि दायखौ आंनि बिनानावनि सायाव नारसिनना होयोब्ला जानाय नङा बुरैफोर आं जोबोद दुखु मोनगोन नङा दानसोरां फिसा देरस्राङा न'आव फैयैनि थाखायसो आं बिहामजोखौ सोंनाय जादों साननो गोनां जादों दानस्रां फिसा बेसेबा गोबाव जालांबाय देरस्रां फिसाया साख्रियाव जइन जाहैनाया थेवबो आंनि बिनानावजों लोगोसे नैबे खुदियानि मोखांखौबो देरस्राङा नायनो फैयाखिसै नङासै बोरायफोर आंनि गोसोआव मोनसे साननाय फैदों बियो बै सहराव थांनानै सोरखौबा गोदानै हाबा लायबाय नामा नङा दानस्रां फिसा आंनि फिसाया बिदि गिदिर गोरोन्थि मावा आदा बिब्दि बुंनानै आंनि गोसोखौ आरो दा सिफायसै देरस्रांनि सायाव आंहा फोथायनाय दङ बियो माब्लाबाबो बिदि गोरोन्थि मावनाय नङा माब्लाबा थिं थिं सान्दुं दुंनाय जोमै गैयै अख्राङावबो जुब जुब अखा दामब्रा हायो जारौ जायखौ जों सियालनि हाबा होननानै बुङो जायखिजाया जारौ आं नोंखौ दिनै न'आव लानानै थांगोन दुखु खालामनाङा बुरैफोर आंनि बिनानावा जाबाय नोंसोरनि माइनाव जालि बिहामजो आं बेखौ अराय समनि थाखाय न'आव लाना थाङा साननैसोनि उनावनो दोनफैफिनगोन बिनानाव लाहैदो फिसा नों दा मोननायावनो एसे आराम लायै थां मालायफोरा हाबा जाखांनायनि उनाव बिसि फिसाय जयैनो थायो नाथाय बियो मानो आंजों थानो लाजियो जाहोना मा हाबा जानायनि उनावथ' जों सानैजों गुबुन गुबुन थानो गोनां खोथायानो गैया लाजिनायनि जेबो जाहोनानो फैया आं दिनै मानिया आं बेजों थाथारगोनानो देरस्रां ओइ देरस्रां दैजिरि नों दिनै चेम्बाराव थानो गारैलाय आंनि रुमावलाय मानोथो फैनांगौ जाखो आं दिनै नोंजों थागोन हारेबाबा नाङाथ' सोरबा नुगोन नाङा
नाङा आं दिनै नोंनि रुमाव हाबथारगोनानो आंहा हाबनो मोन्थाय दङ प्लिज दैजिरि आं नोंखौ आंनि रुमाव हाबनो मोन्थाय गैया होननानै बुङाखैथ' आं लाजिनासो बुंदों मानोना आंनि रुमाव गासिबो जिरादफोरा आलाय सिलाय जानानै दंजोबो आं साफा खालामगोन ना हगार लामाया हारे सना नों मानो बुजिया आं नोंखौ खामानि मावहोनो बानानैसो बिदि बुंदों ना नों आंनि अनसुलि बिसि नङा होनबा आं दान मोनसेनि सुटि लाखाबाय नोंसिनि न'आव थांनो जोंहानि न'आव थांनो मास मोनसे सुटि लादों नाथाय मानो ओइ जाम्बा जों सानैजों हाबा जादोंब्लाबोथ' नोंनि आफाया मिथियाखैना बेनिखायनो आं दिनै नोंजों थांफागोन नोंनि नोमा नोम्फाखौ आङो आइ आफा होननानै गुगुरुब खुलुमहैगोन आयु बेसेदि गोजोननाय मोनगोन नोंनि आइ आफाया आंखौ बिहामजो फैदों होननानै थांनोथ' हागौमोन नाथाय आंहा सुटि गैथ'आ अ माय गड दानिया आं मा खालामबावनांगौ जाखो आंनि गासैबो सिमाङानो फेलें जाजोब्बाय दुखु दा जासना दिनै नों आंजोंनो थादो आं नोंनि ओंखाम संनाय जानोसै प्रमिस थौ गावदां नों औ जों नोंनि मोजां गाज्रि खौरां लानो थाखायनो बेसिम फैनाय जाबाय आंखौ फन खालामबाथ' जायोमोन ना आं गारि लानानै लायगौमोन थौ बेयाव जेबो जानाय लोंनाय गैया हटेलाव थौ जों दासो सफैदों दालाय मानो हटेलाव थांनांगौ जाखो दसे जिरायगोन ना जोङो ओइ गावदां जिराय आंनि बिखियाव सोर दं नायनोसै देरस्रां बियो आंनि फिसा फै सना फै सना थु जोंहा गावदां रेस्टुरेन्टआव चाउमिन मम' चिकेन तन्दुरि जाहैदोंनि बेयो गाइखेरनि अनगायै जेबो जानो रोंनाय जायाखै देरस्रां सरि मुङा मामोनलाय हाथरखि ओइ मा हाथरखि सरि हटेल मोजाङै बुं थोंजोङै बेरामिफोरखौ ट्रिटमेन्ट खालामनानै गावसो बोरैबा जाबाय नामाब्रा मानसियालाय मोनथिया मानो बिदि जाखोथाय नोंथांमोना पेसेन्ट लाबोदों नामा पेसेन्ट लाबोदोंबा थुदो जोंनि चेम्बाराव पेसेन्ट जोंखौ पेसेन्ट बुंदों ओइ सिस्टार जोंखौ पेसेन्ट होननानै बुंदों नोङो ओइ जानला मेनला बाथ्रा दा बुं दै सिस्टार ओइ डाक्टर बेयो नोंखौ हेल्प खालामग्रा माबा नार्स नामा बे सासे नार्स नों आंखौ नार्स होनदों नायलाय आब' आंनि गोदोना आरो खाफालाव मा दं नोंनि खाफालाव दं गोजा सिन्दुरनि फथा बेजों लोगोसे गोदोनायाव दङ दोंसे बेसेन गोसानि मंगलसूत्र थारैनो नोङो जानांगौ सोरनिबा समायना हिन्जाव गोदान लोगोसेयैनो डक्टरबो नङासै अ आब' आं सासे मेडिसिन डिपार्टमेन्टनि डक्टर आरो आंनि फिसायाबो सासे डक्टर खायसे खायसे बाथ्राखौ लाखुमानो हामा देरस्रां बिबारा बारोबा मोदोमखायो बिदिब्ला देरस्राङा अ आब' आं देरस्रांनि हिन्जाव देरस्रां नोंनि आंखौ फोथायखेबसो खालामगोन आं मालाबाबो सानाखैमोन नों फोथायखेबसो देरस्रां नों थगायसुला जारौ गावदां नों आंनि बिनानावनि गोथार सोलेराव आखाइ दाहो देरस्रां बे नोंनि मा जायो आं बे बाथ्राखौ फोरमायनो हानाय नङा खोनासं बिनानाव
गावदाङा जाबाय रायजो राजाखौ थांखि लानानै देशफोरजों रायजोफोरखौ थांखि लानानै हाबा जानाय सासे देशनि बिसि मा बिदिब्ला आं देरस्रां हिनजाव गदायसो बिनानाव आं सहायनो हानाय नंला देरस्रां आं सहायनो हानाय नंला आंनि खर'आ गिदिंजोब्बाय दैजिरि ओइ दैजिरि गोसो खमथा दैजिरि गोसो खमथा आं माब्लाबाबो गदाय जोनोमखौ गनायनानै लानो हानाय नङा देरस्रां नों बिसि गदाय लाबाय जेब्ला बिदिनो थादो नोंनि आखाइजों आंनि खाफालाव फुना होनाय गोजा सिन्दुरखौ खोमोरनानै नोंखौ अरायनि थाखाय बावगारलांगोन देरस्रां नोंखौ अरायनि थाखाय बावगारलांगोन नों दिनैनिफ्राय आंनि गोजान जादों आं नोंनि बिसि नंला नों गोसो खमथा जारौ गोसोखौ हमथा नोंनि बे सनाखौ फेदेरनायनि खोथा दङ नों गोसोखौ हमथा आब' नों गोरोन्थि दासान देरस्रांजों हाबा जादोंब्लाबो दिनै जोंखौ रावबो मिथिया नों देरस्रांखौ गारनो नाङा आं गुबुनखौ दुखु होनानै आं सुखि थानो हानाय नङा बिनानाव नोंसोरनो गोजोनै था Ganda! नों दा थांगौदां देरस्रां गावदाङा जाबाय आंनि गोरबोनि अनसुलि बिनानाव नोंहा बेजों सोमोन्दो गैला आं बेखौ जा खालामनांगौ खालामसिगोन आं बेखौ आंनि बिनानाव जेब्ला आं बेखौ जोथोन लासिगोन फै गावदां गावदां ओइ आदै दिपिनाजिसो माथो औ आदै फा बोरै बोरै जाखो आदै गोबां बाथ्रा खोनागासिनो दं माथो गामिफोरावलाय बेनोथ'लाय आदै गोरोन्थिया फिसानिल' नङा गोरोन्थिया जोंनिबो हाबा जाया गारा जोंबो गामिनि सिख्ला मोजां नुनानै हाबा खालामनानै होबाय दा माथो बोरैबा बोरैबासो जाबाय आदै बेखायनोथ'लै मादै टाउनाव मोजां मोननाय थानायखायनो हाबा लायामोन खोमा दा नोंसोरबो बुजियासै खोथाखौ गावबो खोन्थाना लानो हायासै आरो जोंबो बुजिस्लाबासै बेयावनो बोरैबा बोरैबि जालांबाय जायखिजाया आदै जानायाथ' जानानै थांबाय दा देरस्राङा सानैखौबो बजबना लानायानो मोजां जागोन खोमा देरस्रां फिसायाथ' मानियो आदै नाथाय बिहामजो गेदेरासो रागाजोंनो गावनि खाफालनि सिन्दुरखौ खोमोरनानै लाबाय आरो फिसौजोखौबो जोंजों एगारहरा फिसौजोखौ जोंनो हरनायमोनब्लाबो जों गोजोन मोनगौमोन नाथाय बिहामजो फिसायाबो जोंनो फिसौजोखौ हगार हरासै सानस'नो हायियाव बिहामजोआ फाग्लि जालांबाय फिसौजोखौ जोंनो हरनायमोनब्लाबो जों गोजोन मोनगौमोन जायखिजाया आदै
जानायाथ' जानानै थांबाय दा गामिनि गोरों गोराफोरखौ लानानै एसे सावरायदो जाहाथे न'खराव गोजोन फैयो औ औ औ ओइ बिमा थांलाय ओइ आदैनो साहा एसे फुदुंहैलाय र' आं फुदुंहैनि मा गदाय बियो बोरै जानो मोनखो अ माय गड माथो जाखो मानि टेनसन दैजिरिया बेसेबा गोथौ हाखराव गोग्लैबाय मोनाबिलि बियो बेहेराव गाब्रबाय मा बुंनो सानदों थोंजोङै बुङा मानो दैजिरिया देस्रांनि हिनजाव गदायसो जानांबाय मोनाबिलि बिदिब्ला बिहा सासे बिसि दंबावो औ मोनाबिलि बिहा सासे हिनजाव दंबावो जोंहा बिनानाव दैजिरिया देस्रांनि हिनजाव गदायसो जाहैनांबाय हाय गसाइ आं दा मा खालामबावनांगौ देस्रां फिसा नों गावदांस्रिखौ हाबा लायाब्ला नोंहा जोंजों दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला आंनो बोसोरनैसो सम होदो आफा आंहा दानो हाबा जानो गोसो गैथ'वा नङा फिसा गावदांस्रिजों हाबानि थि खालामनायखौ गासिबो रायजोफोरानो मिथिखाजोब्बाय आरो बे हाबाखौ फिरायफिनोब्ला जों गावनो गाव थैलांगोन फिसा रिलेक्स आइ रिलेक्स नोंसोर साननाय बायदिनो आङो गावदांस्रिखौ हाबा लासिगोन जाबाय देस्रां नों मानो एसेबां दुखु खालामदों नोंजों लोगोआव आंबो दंना आं नोंखौ जेबो गाज्रि मोनाखै देस्रां आंहा नोंखौ गाज्रि मोननो हानाय गोरबो बिखा गैया आंहा नोंखौ राव होनो हानाय गोहो गैला दैजिरि आं बेखौल' मिथिगौ जि नों सासे गोथार गोसोनि अनसुलि दुखु सहायसुलि आइजो दा बुंसै देस्रां उनाव सावरायसिगोन जानो हागौ सानस'नो हायैयाव गावदांआबो फाग्लि जानानै दङ नाथाय नों आं मोजाङैनो थागोन देस्रां आंनि थाखाय नों दुखु खालामनाङा नों सुखुब्लानो आंबो सुखु समायगोन ना आगै दख'नाजों नख फालिसा फुनना हो माबार फाग्लाब्राय दे साला डाक्टरनो आर'नाइ हैनानै बरायहैलायबाय फाग्लाब्रायसो हाबा जानांबाय आं फाग्ला डाक्टरा 40,000ल'सो मोनो मासाव आं सानसेयावनो 40-50,000 मोनो फाग्लाब्राय दानसेयावनो 10,000 20,000 मोनोब्ला बै सरकारिनि मोननाय न'खौलाय माथो दाबो खिरखिखौनो होनो हायाखै माथो आंनि दख'ना सुरिखौसो होना दोनदों फाग्लि आं खिरखिखौ नायाना नोंखौसो नायोना असयबुआना बे सिख्ला गोरलै हिनजावजोंनो जों जाबाय ओइ साला खिनाया लाजिया नुनायासो लाजिया आगै बारा दिगदार दाहो आं हिनजावखौ देलायहोगासिनो दं दे आगै साला सुवाटनि फिसा खेबसे खुदुम दे थोद फाग्लाबोराय सानथिं बाथिं हरबायदि मोनदों नामा नोंलाय जेबो जायालै साला सुवाखवा बोराया ओइ खुदुमबाय थागोन नों फैसा नागिरगोनलाय सैमा दाबो थाङाखै नोंखौ साला फाग्लाबोराया आदा नों औ जारौ नोंखौनो लांनो फैदों थुदो ना न'आव थांफिनदिनि प्लिज आदा आं देरसानि खैफोदखौ नुनानै
देरस्रांखौ गारनानै न'आव थांना थाहैनो हानाय नङा आदा देरस्रांनि खैफोदखौ नुनानै देरस्रांखौ गारनानै न'आव थाहैयोब्ला आंहा गोरोन्थि जागोन आदा आं न'आव थाङा नों सासे साननो गोरों हिन्जावसा जानानै नों नोंनि जिउनि लामाखौ मानो गोथौ हाखरजों लांनो नाजादों बिनानाव नोंहा दाबो सम दं बिनानाव नों सासे उन्दै बैसोनि दाबो देरफुनाय सिख्ला नों देरस्रांनि गोजान जानो नाजादो बिनानाव नोंखौ जों देरस्रांनिख्रुइ साबसिन हामसिन गोरों गियानि सेंग्राजों आरो फिन हाबा होफिनगोन बिनानाव प्लिज आदा नों बेफोरबायदि बाथ्राखौ आंनि सिगाङाव दा बुंसै इसोरा आंनि खाफालाव जायखौ लिरदों बेनो जासिगोन नोङो देरस्रांनि बिसिखौ दाय जानानै थासिगोन आं देरस्रांखौ गारनानै गुबुनजों हाबा जानो हानाय नङा आदा नाथाय मा नाथाय बुङा मानो बुङा मानो बुङाखै बुङा मानो आंनि सिगाङाव मा बाथ्रा बियो बुंना आं दा जेबो बुंनो हाया आदा प्लिज आदा नों न'आव थांफिनदो मानसिफोरा बुङो जौ लोंब्लानो मानसिनि दुखु दाहाया गोजान जायो होननानै नाथाय नैबे आंनि दुखुआ मानो गोजान जाया जौआ आंनि दुखुखौ मानो गोजान खालामनो हायाखै जौ लोंब्ला मानसिनि दुखु दाहाया गोजान जाया आमाय बांसिनसो जायो ओइ सना जौखौ लोंनो गारदो आमाय मानोना आंनि आइया फाग्लि आरो आमाय उन्दै आरो आनैयाबो आंखौ अना बेबायदि समाव नों जेब्ला हरखाबै थैनानै थाङो होनब्ला आंखौ सोर अनगोन आमाय सोर अनगोन आमाय आं थैया सना आं थैया नोंसोरखौ गारनानै आं थैया आदाया जौ लोङा होननानै आंनि सिगाङाव समाय लानायानो जौ लोंफिनलायबाय आंनि खाफालनि सिन्दुराबो गोमोरलांबाय आदायाबो जौ लोङै लोङै राननानै थैलांसिगोन आदाया थैलांसिगोन आदा नों थैयोब्ला आंनि बे आगसि आखाइजों नोंनो आं ओंखाम दौगोन दै सेरे बथलसो नागिरनानै नोंनि बे खुगायाव लुनानै होगोन आदा आङो आंखौ आरो मोनसे दासै नै आं दिनै हाथरखि सनानि खर' दांनानै समाय लाबाय आं दिनै जौ लोंला
थांना थाया आं नों गैयाब्ला बे बुहुमनिफ्राय हानज्रायलांगोन थांना थाया आं नों गैयाब्ला लोरबां गोसोखौ फिरायनांगोन मानो थायो सिरि सिरि आन्दो आन्दो हारसिं गोसोआ दुखु लाबोयो हमथानांगोन गोसोखौ थांना थाया नों गैयाब्ला बे बुहुमनिफ्राय हानज्रायलांगोन दाहासै नों आंखौ दुखु बिखायाव सुग्लि सुग्लि सहायनो हायो थांना थाया नों गैयाब्ला बे बुहुमनिफ्राय हानज्रायलांगोन
हाथरखि आं नोंनि फिसासो सना फै सना बेयो नोंनि बिफा आं नोंनि बिबौ आं नोंनि बिबौसो बेहा रावबो बिफा गैया बेखौ आं हारसिंसो जोनोम होदों हाथरखि आयै बिसोरो सोर बिसोर नोंनि रावबो नङा सना हाथरखि फिसा आं नोंखौ रागाजोंसो बिदि बुंदों नोङो आंनिसो फिसा गावदां आंनि बिखायाव फै थां नोंसोर हाथरखि नोंसोर सिङाव हाबै सार नों गावदांखौ बुं आंनि गोरोन्थिनि थाखाय आं गावदांनि सेराव हाजासे निमाहा बिगोन आं बिसोर बिमा फिसा सानैखौबो न'आव लांफिनगोन आंनि फिसा देस्रांनि गोरोन्थिनि थाखाय आं निमाहा बियो आंनि फिसौ आरो बिहामजोखौ आंनो हगार हरदो आं लांनोसै बोरायफोर नों आरो आंखौ लाजि दाफोनांसै आं आरो फाग्लिजानाय गावदांनि गोसोखौ बुग्लि बुग्लि सोलायनो हानाय नंला नोंसो थाबैनो थांदो फैसानि आंखाल जाबायलै फंबाय मा थाखा फैसा बुंबाय थायोलै आदा माबोरै मोननो थाखाखौ माबोरै मोननो बै गथ'खौ किडनेप खालामनो होबानो जाबाय ना सोर खालामब्रा बै किडनेप जफाग्ला सेंग्राफोरालाय माथो जाखो थ' फंबाय बहा ओइ जों हरै थांनो सानदोंमोन एसे नोंसोरलाय बबे थांनो ओंखारदों जोंथ' नोंसोरनावनो थांनो नागिरदोंमोन नंगौ नामा औ दाबो थांजागोन आदाया दङ न'आव दाबो जेबो नङा जों गैयाब्लाबो नों दा टेम्प' ड्राइभारा आंखौ सेथ्रालाय फंबाय ना ब्रजेन आफाया ओरैनोसो बुंफ्लाबाय खोमा नों बुजियाखैलै बिहामजो नोंस्रा बेवाया आंखौ सैथ्रा आरो नोंसोर गैयाबाथ' आंखौ जिरायनो होनाय नङा आरो खोनासं फाइ माने थाइ आं बुजियाखैसै आफा है जाम्बि जेब्ला दानसोराङा हाबा खालामगोन अब्लाथ' नोंसोरखौ नायफिननाय नङा ना अब्ला नोंसोर मा खालामनो जेब्ला दानसोराङा हाबा खालामगोन अब्ला नोंसोर नाय नोंसोरखौ मा खालामगोन नोंस्राथ' रांखावरि जमा गैया गैनायाथ' गैया र' आदा गैया आफा जों रां खामायनो जेबो लामाखौनो मोनाखिसै लामा दं बिहामजो नाथाय नोंसोर नागिरना मोनाखै माबोरै आदै थाबैनो खिथादोब्रा ओइ आदै लामा दथायाव रायलायजाया मिथिबाय माब्लाबा नोंसानि न'आव थांनानै मोजाङै फोरमायहैगोन नाथाय नोरिसो जागोन आदैमोन रां खामायनाय लामाखौल' नोंसोर आंनो थाबैनो खिन्थादो अके सिन्था गैया जों गाबोन समफोरैनो नोंसानि न'आव थांगोन जागोन ब्रजेन दे बिहामजो दे आफा दे थांदोंमोन आदैमोन
देस्रां मानो सिखारखो आं लाजियो दैजिरि हाबा जानायनि उनावलाय माखौ लाजिनांगौ फैना हाबा जाखांनायनि उनाव लाजिनांगौ मा खोथा दं फैना प्लिज दैजिरि बिसि गिबि थानायखायनोथ' बियो आंखौ गियो आरो लाजियोमोन आरो आं जेब्ला हाबानि बाथ्रा बुङोमोन बियो गिनानै खनफियोमोन गोरोन्थियाथ' आंनिसो जायखिजाया आं गावदां आब'खौ ट्रिटमेन्ट खालामनानै मोजां खालामथारनांसिगोन फायसर' बुंलावरि आंनि हाजासे गोरोन्थिनि थाखाय नोंथाङा आंखौ निमाहा होदो आंनि गावस्रानाय गोरबोखौ रोजोब खालामफिनदो सेंग्रा आं नोंनि गोसोखौ हमदां हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आं शिब बाबानि बिसि पार्बती दलर था नों बिसि गदायखौ एंगारनांगोन मा बियो बोरै जानो आइ बिसि गदाया जाबाय जोबोद सहायसुलि हिनजाव बियो नोंनि दुखुखौ नायनानै थानो हाया बियो नों जा बुङो बेखौनो मानिगोन आं नोंनो बिसि गदायखौ एंगारनो हानायनि सक्ति होगोन $20,000 सनाखौ सेख'नो थांनानै जोंनियाव 150 पालसारासो थाबोबायना मा लाब जाखो दा हिनजाव सानै लाग्राया मानसिखौ नायना गुन्दा दासो नुखायो ओइ डाक्टर गुन्दा साला हिनजाव सानै लाग्रा डाक्टर नायगोन नोंखौ
ओइ दासो थांदों सैमाया साला बाइकखौ लाङासै माथो लाङासै हामथारबाय थिगानो दं मानसिया जेबो जायासै बेनो मोजां 20,000नि सना लाबावनो थु थांबाय आलाया नों बैहाय मानो थांदोंमोन नों दुखु खालामनाङा देस्रां नोंनि दुखु गोनां गारांजों खाराव माराव मन्दिराव बोर बिनायलाय थानो हायैनि आं आफा इसोरनि राव लानानै नोंखौ गोजोन होनो थांदोंमोन बिदिब्ला नों आंखौ इनसाल्ट खालामदों आंनि दुखुखौ नुनानै नोङो मिनिदों नंमारगौ देमग्लायनाय दंफांफोरखौ मानसिफोरा जेरै दानफायनो मोजां मोनो बेबायदिनो नोंबो आंनि दुखुखौ नुनानै मिनिदों नङासै होनबा मिनि दैजिरि मिनि जेसेबां हायो आंनि दुखुखौ नायनानै मिनि नों मिनि आंखौ थाव हो आं रानै थैलांथों देस्रां नों आंखौ निमाहा होदो नोंनि दुखुखौ नुनानै आंनि बोदोरबावलि गोसोआ मा जाखो आं गावखौनो गाव मोनथियासै नों फोथा देस्रां नोंखौ दुखु होनो थाखाय आंनि बे गोरबोआ नोंखौ मोजां मोनाखै नोंनि सुखु दुखु खैफोद आफोदाव बाहागो लानो थाखायसो आंनि बे गोरबोआ नोंखौ मोजां मोनदों नोंजों हाबा जादों नोंनि आरो गावदां आब'नि मोजांनि थाखाय नों आंनि खाफालनि खिन्थुखौ खोमोरना होदो देस्रां खोमोरना होदो आं मिनि नोंनि खाथिनिफ्राय गिदिर लानोसै देस्रां नों खुसिब्लानो आंबो खुसि नोंल' मोजाङै था नों मोजांब्लानो आंनिबो मोजां जाबाय दैजिरि जाबाय आरो बयबो जाबायसो हाबाब मा जाखोब्रा मासि गुफुरलै आदा सोर नोंनि हिनजावा ओमफ्राय सान्थि मानसि मोनदो होननानै सोरला क्लिबाय थाबा जागोन नामालै आंहाबोथ' गांनाय उखैनाय दोङोलै मोसौ फिसा नोंनोबो बिदिनो गोजा गुफुर होफैगोन ना नंगौ सालादाया जोबोद समायना हिनजावमोन गारबायलै गुफुर गावदांदां जारु माबोरै मोनखोलै बेलाय साला बे आदाखौ बुथारनो हानायमोनब्ला पुलिसनोबोथ' हरनो हायालै बेखौ मालाबा रुवाजों देख्रेब गारनोसै नामाब्रा सयथि आं मोननायमोनब्ला ओरै खौदोमलाय बांख'रालाय खालामगौमोनलै आं साला थैद साला मा सानफ्लांबाय थायोलै आंलाय आदायाथ' न' गैया खोमालै सान्स मोननो हागौ थांनिलै आं आगै सना मा जालायखो ओंखाम ओंख्रिया थाब संलाय आं खामानियाव थांनो ओंखाम नङा मबाइल नांगौ आंनो मबाइल स्क्रिन टाच दिनैनि दिनाव होफैनायाबा ओंखामखौनो मोनजाया नोङो हाब माव थाखा मोनब्रबनांगौ जाखोब्रा आंलाय दे नाजानोसै आङो ओइ बाजै मा खालामदों नुवाखै फाग्ला आलु सायदों ओइ बाजै दे ना मा दे देब्रा मा नो मा दे देब्रा बाजै दे ना हगारलै फाग्ला बिबाजिखौ बिदि खालामनो मोनो नामा हगारलै हगार गरम जाखांदोंमोन आगै थान्दा जाबाय नोंबो लाजिया नों मालायनि हिनजावखौ बिदि खालामनो लाजिया नों लाजिया आदा थैबायलै